Pura nih oरैबायदि हाइ-फाइ बरिया टिप-टप कन्डिशनाव टेननिफ्राय ओंखारदो आरो नाजाराखौ नाहरदो नै गाइस बे समाव जों फाइनाली शेरगाव मोनफैबाय नै मोजां बोरै नांदों गोसोफ्रा मोजां नांदों ना मोजां नोंलाय थाग्राखौ नायग्रोनि नै बे समाव जोङो हमस्टेयावहाय थानो नागिरदों नायनोसै खालि मोनगोन ना मोनाथाय ना बेवहायनो जोङो सोंसै थानो मोनगोन ना मोना हमस्टेयावहाय नै ओरैबायदि मोजां मोनो आरोना थानो मोननायबाथ' गोसोफ्रा बाहाय इन्ट्रेस्ट नांगौमोन आरोना एसेबां गोजान जायगानिफ्राय फैदों नै ओरैबायदि मोजां गार्देनिं नै सुपार दुपार ओरैबायदि मोजां माने गार्देनिं वाव पूरा नै ओरैबायदि हाइ-फाइ बरिया खालि नैयो बेयाव थानो मोनला नै फुलनो थानोआ बेयाव बिराद गोसोमोन आरोना बेवहाय थानो नै नाथाय खालि गैया उपाय गैया माने बेलेगाव थांनांसिगोन जोङो रिचर्ड थानो मोनला ना बेवहाय गोसोमोन बेवहाय थानो दा नै बै सानाव नै खालि दङनो जों थांगासिनो बे सानाव गाइस नै बे समाव जोङो शेरगावआव थानाय कान्डाक स्टे बेवहाय मोनफैबाय नै बैयावनो आरोना नै 4500 नै बेफोरो शेरगाव टाउननि जास्ट एसे माने फैनांगौ आरोना 1 किल'मिटारसो डिस्टेन्सआव दङ बियो पार नाइट 4500 नि बियो नाथाय बेयावबो जोङो थानो मोनला पुरा माने बुक जाजोब्बाय आरोना पुरा हप्तासे सिगाङावनो बुक खालामनांगौ जायो ओरैबायदि मोजां मोनो थानो मोननायबाथ' माने ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांगौमोन बेवहाय नै पुरा नै बिनिफ्राय भिउआ ओरैबायदि मोजां माने वाटारफल दंलायनाय नै आर्टिफिशियेल वाटारफल नै नोंथांमोना जुदि बेवहाय माब्लाबाफोर जुदि फैनानै थानो गोसोब्ला नोंथांमोना सप्तासे बा सप्तानि सिगाङावनो माने बुक खालामनानै लाखानो हागोन आरोना नङाब्लाथ' बेवहाय थानो मोननायनि चान्सआनो गैया आरोना नै बिथिंजाय दङ आरो नै टेननि माने हमस्टे आरोना बेवहाय पार नाइट बेसेबां 2000 अनलि 2000ल'सो नै नोंथांमोना फैयोब्ला थानो हागोन सिंनि नाजाराखौ देखायनां र' बोरै बेसे थाथावथाव नै बेबायदि आरोना नै सिंनि नाजाराया पार नाइट माने 2000 आरोना सानै थायो साथाम थायो आरो ने लोगोसे नै बे हमस्टेयावनो लोगोसेनो नै आपेल बागानबो दंखायो नै नोंथांमोना गोसोबानो खा आरो जा नै पुरा फ्रि अफ कस्ट फैसा होनांगौ गैया बाथरुमफोरखौ देखायनो र' नै बेबायदि आरोना नै पुरा नै हेल' गाइस नै हाय गाइस हेल' गाइस सोलोंगासिनो बिथाङा नै पुरा टेन आरोना नै खाथियावनो नै फिस माने फुख्रिबो दङ नै वाव what a nice what a beautiful रायजोफोर नै वाव गोसोबानो बोरसि बोननानै बेवहाय नै ना हांनानै जानो हागोन ना संनानै जानो हागोन नै रायजोफोर नै जों फाइनालि टेनखौनो लास्राबाय आरोना नै ओरैबो जाया खम दामाव मोननायखौ नै पुरा टिप-टप कन्डिशनाव टेननिफ्राय ओंखारदो आरो नाजाराखौ नाहरदो नै वाव what a view रायजोफोर नै वाव नै रायजोफोर अरुणाचल फैदोंमोन नाथाय दा नै अखा फैदों आरोना गोबांथार नै बिथिं दांगासिनो लकेल सिंगारफोरा गाय खावगासिनो नै
ओरैबायदि इन्जय खालामगासिनो नै मा खालामबावनो आरोना नै बैथिं नै कटेजआ नै बिन्दास नै 4,500 नै बेयावहाय कटेजआ पार नाइट